Hello friends, नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय मेक्सिमाम सोंमोन आसाम पुलिस फिजिकल टेस्टनि आरो एग्जामनि सोमोन्दै सो बे भिडिअआव फुल डिटेल्स होजोबगोन भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय फार्स्टआवनो क्लियर खालामनानै आं नोंथांमोननो बे जितु स्क्रिनाव दिन्थिनाय एडभार्टाइजमेन्टआ 2018 नि दे बे जितु आसाम पुलिसनि जानो गोनाङा 2018 आवनो फैनायमोन बेयो 2018 निनो आदा सानना नाय माने 2 बोसोरनि उनावसो जादों सो बेखौ माने जितु भेकेन्सिस बै समाव भेकेन्सिया आनआर्म ब्रान्चआव 1851 टा दंमोन बेखौ बारायना होबाय 2019 नि डिसेम्बराव ओमफ्राय आर्म ब्रान्चआव 3643 टा भेकेन्सिस दंमोन बेखौबो बारायना होदों सो नोंथांमोना बारायना होनाय जितु अफिशियेल नटिफिकेशन बेखौबो नोंथांनो दिन्थिना होखानि आं सो बै समाव अलरेडि बुंखादोंमोन आं आनआर्म ब्रान्चआव 1851 टा दंमोन बेखौ आरो लोगोसे एक्सट्रा एड खालामबावनो होबाय 540 टा बारायना होदों सो बे हिसाबै नायोब्ला आनआर्म ब्रान्चआव 2391 टा भेकेन्सिस दङमोन बिनि उनाव आर्म ब्रान्चआव 4271 टा जाबाय एक्सट्रा 628 टा भेकेन्सिस बारायना होदों सो बेखौ माने जितु भेकेन्सिसनि डिटेल्स बेखौ नोंथांमोना बे जितु 2018 नि अफिशियेल नटिफिकेशन बेवहाय इगनोर खालामोब्लानो जाबाय सो फार्स्टआवनो जेब्ला नोंथांनि जितु डकुमेन्ट बेफोरखौ कारेक्ट होनना मोननायनि उनाव फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट जागोन सो फिजिकल स्टेन्डार्ड टेस्टखौ बुंनायनि सिगां नोंथांमोननि जितु डिस्ट्रिक्ट वाइज भेकेन्सि दोङो बै समनि दे 2018 निसो बेवहाय जितु 46 टा दङ बेयो एसे एनै बारायनो हागौ दायो मानो होनोब्ला अलरेडि बुंखादों आं जितु भेकेन्सिस बेखौथ' बारायना होखादोंनो आनआर्म ब्रान्चआव बाक्सायाव बै समाव दंमोन 46 टा बरपेटायाव दंमोन 82 टा बिनि उनाव नै गासैबो डिस्ट्रिक्टनिया दंखायो बिनि उनाव बाक्सानियाव आर्म ब्रान्चआ जाबाय 10 पासफोरना ओमफ्राय आनआर्म ब्रान्चआ जितु 12 पासफोरना आर्म ब्रान्चआव बाक्सानियाव 90 टा भेकेन्सि दंमोन बरपेटायाव 161 टा भेकेन्सि दं स' बेफोर गासैबो नोंथांमोना नायना लायोब्लानो जाबाय बिनि उनाव जेब्ला डकुमेन्टसफोरखौ बिथांमोना नायनायनि उनाव कारेक्ट मोननायनि उनाव नोंथांखौ गिबियावनो फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट लाग्रोगोन होनना बुंदों फिजिकल स्टेन्डार्ड टेस्टआव दङ हाइटआ जोंनि एसटि फोरना मिनिमाम 160.02 सेन्टिमिटार जानो नांथारगोन मिनिमाम 160.02 सेन्टिमिटार जायोब्लासो नोंथाङा इलिजिबल जागोन आरो हिन्जावसाब्ला 152.40 सेन्टिमिटार जानो नांगोन क्लियर खालामना होबाय आं 152.40 हिन्जावसाब्ला आरो हौवासाब्ला 160.02 सेन्टिमिटार बिनि उनाव चेस्टआव हिन्जावसाफोरनिखौ सुवा अनलि हौवासाफोरना एसटि प्लेनब्ला 80 सेन्टिमिटार जानो नांथारगोन आरो बेखौ 5 सेन्टिमिटार एक्सपान्ड बा बारायनो हानांगोन माने जितु मा बुङो बर' बेखौ माने एक्सपान्ड खालामनो हानांगोन ना 5 सेन्टिमिटार मिनिमाम 80 थ' नर्मेलावनो 80 जानो नांथारगोन 80 + 5 मिनिमाम 85 जानो नांथारगोन एसटि हिल्स बा 78 सेन्टिमिटार जानो नांगोन मिनिमाम बिनि उनाव 5 सेन्टिमिटारथ' आरो बारायनो नांखागोन स' स्टार्टिंआव फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट जागोन आरो फिजिकल स्टेन्डार्ड टेस्टआव बेफोर गासैबो जाजोबगोन होनना बुंदों बेनि उनाव नोंथांमोननो जुदि फिजिकल जितु एफिसियेन्सि टेस्टखौ बुङोब्ला नैबेवहाय लिरना होदों फिजिकल स्टेन्डार्ड टेस्टआव जेबो मार्क्स थानाय नङा होनना बुंदों इट विल केरि नो मार्क्स जास्ट मेजारमेन्ट खालामगोन हाइट वेट आरो चेस्ट वेटखौ एक्सुवेलि बेवहाय बिथांमोना लिरासै थेवब्लाबो माबा मोनसे सुगोन आरो बिथांमोना हाइटखौ लानानैसो सुयो नालाय वेटखौ बिनि उनाव जागोन फिजिकल स्टेन्डार्ड टेस्टखौ पास खालामनायनि उनाव फिजिकल एफिसियेन्सि टेस्ट जागोन जायखौ पिइटि होनना बुङो बेवहाय 40 मार्क्सनि जागोन होनना बुंदों बे 40 मार्क्स जागोन बेवहाय स' मा जागोन मोननै इभेन्टआव जागोन होनना बुंदों गिबियावनो रेसिंआव 3.2 किल'मिटार खारनो नांगोन 3.2 किल'मिटार माने 3200 मिटार नोंथाङा खारनो नांगोन आरो बेनि टाइमा होदों 14 मिनिटनि गेजेराव 3200 मिटार एबा 3.2 किल'मिटार खारनो हानो नांगोन 40 मिनिटनि गेजेराव हौवासाफोरनिखौ बुंनो दे आं हिन्जावसाफोरनिखौ उनाव बुंनो हागोन बिनि उनाव लं जाम्प दङ लं जाम्पआ मिनिमाम 335 सेन्टिमिटार बारनो नांगोन 335 सेन्टिमिटार मिनिमाम लं जाम्प बारनो नांगोन जुदि बेनि खमबाथाय डिसक्वालिफाइ जागोन बिनि उनाव बेवहाय जितु रेसिं बा खारनायनि टाइमखौ होदों खारनायनि टाइमा जाबाय साप'ज नों जुदि 600 सेकेन्डनि गेजेराव जुदि बा 10 मिनिटनि गेजेराव जुदि नोंथाङा खारनो हायोब्ला 20 मार्क्स मोनगोन 40 मार्क्सनि गेजेराव 20 मार्क्स मोनगोन बिनि उनाव जितु नेक्स्टनि एक्सुवेलि बेवहाय 20 होदों दे बेवहाय 20 मार्क्स होदों अनलि 20 माने खारनायाव 20 मार्क्स ओमफ्राय बे जितु मा बुङो बेखौ लं जाम्पआव 20 मार्क्स होदों स' जों जुदि 10 मिनिट्सनि गेजेरावनो जुदि खारखांनो हायोब्ला नों 20 मार्क्स मोनगोन बेबायदिनो 6:30 बा 10 मिनिटनि एसे बारा याव जुदि खारखाङोब्ला 17.6 मार्क्स मोनगोन स' बेफोरबायदि मार्क्सखौ नोंथांमोननो रानना होदों नै स' थेवब्लाबो जितु टाइम होदों 840 सेकेन्ड्सनि गेजेराव बा
जितु माने 14 मिनिट्सनि गेजेराव बेखौ कमप्लिट खालामनो नांथारगोन स' बेखौ क्लियारलि लिरनो हाखादों बिथांमोना बिनि उनाव फैबाय लं जाम्पआव 335 सेन्टिमिटारथ' मिनिमाम बारनो नांथारगोन बेखौ बारोब्ला नोंथाङा 10 मार्क्स मोनगोन आरो नों जुदि 400 सेन्टिमिटार जुदि बारोब्ला 12.6 मार्क्स मोनगोन 450 सेन्टिमिटार बारोब्ला 15.6 मार्क्स मोनगोन माने नों जेसेबांनो गोलाव बारगोन एसेबांनो नाम्बारखौ बारा मोनबाय थागोन आरो जेसेबांनो खारनायावबो एसेबांनो फास्ट खारखांनो हागोन बा 10 मिनिट्सनि गेजेराव बा 11 मिनिट्सनि गेजेराव बेबायदि खारोब्ला नोंथाङा माने जेसेबां माने नाम्बारखौ बारा मोनगोन आरो स' टटेल 40 मार्क्सनि जागोन खारनायाव 20 मार्क्सनि आरो जितु लं जाम्प बेवहाय 20 मार्क्सनि जागोन थ' दायो फैबाय हिन्जावसाफोरनावबो खारनाय जागोन खारनाया हिन्जावसाफोरना 1600 मिटार माने 1.6 किल'मिटार खारनांगोन बिथांमोना 8 मिनिट्स टाइम होदों 8 मिनिट्सनि गेजेराव खारनांगोन बिनि उनाव लं जाम्पआ 244 सेन्टिमिटार बारनांगोन होनना बुंदों मिनिमाम 244 सेन्टिमिटार ओमफ्राय लं जाम्पनिखौ हौवासा हिन्जावसा गासैनाबो खनथाम चान्स होयो होनना बुंदों दे ओमफ्राय क्लियारलि लिरना होदों 3 chances to be given and the longest valid jump round off to the nearest centimeter will be considered for the awarding mark माने नों जेसेबां गोजान बारगोन स' बेखौ लास्टनिखौ लानाय जागोन आरोना बिनि उनाव हिन्जावसाफोरना टाइमखौ होदों जुदि 330 सेकेन्ड्सआव बा 5 मिनिट 30 सेकेन्ड्सआव जुदि खारखांनो हायोब्ला 20 मार्क्स मोनगोन बेबायदिनो आरो 30 सेकेन्ड जुदि एक्सट्रा लायोब्ला 0.1 मार्क्स बेफोरबायदि माने खम खालामलांबाय थागोन आरोना थ' क्लियारलि नाखादों 360 सेकेन्डआव जुदि कमप्लिट खालामनो हायोब्ला 17 मार्क्स मोनगोन स' माने नोंथाङा जेसेबां हायो फास्ट खारखांनो नाजायोब्लानो जाबाय बिनि उनाव लं जाम्पआव 244 सेन्टिमिटार जुदि बारोब्ला 10 मार्क्स मोनगोन बेबायदिनो 289 सेन्टिमिटार बारोब्ला 289 सेन्टिमिटार बारोब्ला 11.8 मार्क्स मोनगोन बिनि उनाव 20 मार्क्सआव 389 सेन्टिमिटार जुदि बारोब्ला 20 मार्क्स मोनगोन नोंथाङा स' आं क्लियार खालामनो हाखाबाय बेखौ स' बेनोमोन जितु फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट आरो फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टआ बेनि उनाव फैबाय रिटेन टेस्टआव 100टा माल्टिपल चइस टाइपनि कुइसन्स थागोन होनना बुंदों 100टा थागोन आरो बेयो गासिबो OMR सिट माने एन्सार सिटनि जागोन होनना बुंदों स' बेखौ एक्सुवेलि चेन्ज खालामो ना मायो उनावसो मिथिसिगोन मानो होनबा दाथ' कर'ना जादों कर'नानि थाखाय OMRसो जायो ना अनलाइन एग्जामसो जायो बेखौ उनावसो मिथिसिगोन मानो होनबा 2018आव बेफोरबायदि जेबो जायाखैमोन नालाय बेयो रिटेन टेस्टआ 50 मार्क्सनि थागोन होनना बुंदों आरो जितु कुइसन बे कुइसना क्लास 9 आरो 10नि टाइपनि कुइसन फैगोन होनना बुंदों क्लास 9 10नि स' नोंथांमोना नायना लायोब्लानो जाबाय टटेल मार्क्स फर द रिटेन टेस्ट विल बी 50 स' बेहाय क्लियारलि लिरनो हाखादों 50 मार्क्सनि जागोन होननानै आरो नेगेटिभ मार्क थानाय नङा होनना बुंदों नेगेटिभ मार्क थानाय नङा स' आरो गोबाङानो सोङोमोन माने जेरै मा बुङो बेखौ एग्जामा मा टाइपनि जागोन बा माने एग्जामा मा लेंगुवेजाव लिरनांगोन होननानै स' बेहाय बिथांमोना जेबो लिरना होआखै बेनि सायाव स' आं दायो जेबो बुंनो हानाय नङा दे बेनि सोमोन्दै स' एग्जामखौ हायोब्ला इंलिसावथ' आरो जाखागोनखा माने नाम्बार 1 इंलिस जागोन आरो बिसोरना एसामिसआथ' थाखागोननो बेयो सियरखा आसामनि नालाय स' बर'आबो थानायमोनब्ला मोजाङानो जागौमोन बाट बेवहाय जेबो लिराखै रिटेन टेस्टनि माने मा लेंगुवेजाव जागोन स' आं दायो जेबो बुंनो हानाय नंला स' टटेला 100 मार्क्सनि जागोन माने 40 मार्क्सआ जाबाय 40 मार्क्सआ जितु फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टनि आरो 50 मार्क्सआ बे जितु रिटेन टेस्टनि आरो 10 मार्क्सआ एक्सट्रा केरिकुलार एक्टिभिटिस बा स्पेसियेल स्किल्सनि थाखाय जेरै नोंनाव जुदि इडुकेसन क्वालिफिकेसना जेरै माने नोंनि डकुमेन्ट्सआ 45% मार्क्स 45 माने हायार सेकेन्डारियाव 45निफ्राय 59.99% मार्क्स जुदि मोनदोंब्ला गेजेराव मोनदोंब्ला 2 मार्क्स मोनगोन बा 60%निफ्राय 75नि गेजेराव मोनदोंब्ला 3 मार्क्स मोनगोन 75नि बारा मोनदोंब्ला 5 मार्क्स मोनगोन होनना बुंदों बेबायदिनो एबिनिया मेट्रिकनियाव 45निफ्राय 60नि गेजेराव मोनदोंब्ला 2 मार्क्स मोनगोन 60निफ्राय 75नि गेजेराव मोनदोंब्ला 3 मार्क्स मोनगोन आरो 75नि बाराब्ला 5 मार्क्स एक्सट्रा मोनगोन स' बे जितु एक्सट्रा मार्क आरोना बेफोरो बेनि उनाव NCCनि सार्टिफिकेटआव नों जुदि C सार्टिफिकेट दङब्ला 3 मार्क्स मोनगोन B दङब्ला 2 A दङब्ला 1 मार्क मोनगोन बेबायदिनो कम्पिउटारनि दङब्ला नों जुदि मास्टार डिग्रि कमप्लिट खालामदोंब्ला कम्पिउटाराव 5 मार्क्स मोनगोन बेचेलर डिग्रिबा 4 मार्क्स मोनगोन 2 इयार्सनि डिप्ल'माब्ला 3 मार्क्स मोनगोन 1 इयारनि डिप्ल'मा दङब्ला 2 मार्क्स मोनगोन गभर्नमेन्टनिब्ला ओमफ्राय जितु 6 मान्थनि दङब्ला अनलि 1 मार्क्स मोनगोन होनना बुंदों बेबायदिनो ITI फोरनि बा पलिटेकनिकनि डिप्ल'मा दङब्ला 2 इयार्सनिब्ला 3 मार्क्स मोनगोन 1 इयारनिबा 2 मार्क्स मोनगोन 3निफ्राय 6 मान्थनि गेजेरावब्ला 1 मार्क्स मोनगोन होनना बुंदों स' बेहाय बिथांमोना गासैखौबो लिरजोबना होदों स' टटेल
गासै 100 मार्क्सनि जागोन पीटी फिजिकल एफिशिएंसि टेस्टआ 40 मार्क्सनि मल्टीपल चॉइस टाइपनि जितु रिटन टेस्ट जागोन बेयो 50 मार्क्सनि आरो एक्सट्रा करिकुलार जितु एक्टिविटीज बा स्पेशल स्किलाव 10 मार्क्स जागोन सो टोटल 100 मार्क्सनि जागोन एग्जामफोरा गासैबो माने जितु मा बेखौ टेस्टफोरा सो बेनोमोन दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना गासैखौबो बुजि मोनबाय आंनि बुंनायफोरखौ जुदि बुजि मोनाखै देन कमेन्टआव लिरना हरब्लानो जाबाय रिप्लाइखौ एसे माने लेट मोनगोन दे माने जोंहा नेटआ एसे प्रब्लेम जायो आं बाहेरायाव थांनानैसो आपल'ड होनांगौ जायो नालाय स' गोबाङानो कुइसन खालामो जुदि नेटआनो प्रब्लेमब्ला माब्रै माने आपल'ड होयो होननानै स' आं बाहेरायाव थांनानैसो आपल'ड होयो दे गोबाङानो बेखौ मिथियाबो जानो हागौ स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना नायनानै मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों अननानै लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामब्लानो जाबाय आरो चेनेल गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं